दिनै फुंनि समावनो चिरां जिल्लानि धालिगाव बरथलायाव थानाय फ्लाइअभाराव काजलगाव पुलिस रिजार्भनि थागिरि निजोरा बर'नि गोदोनायाव गाननाय सनानि मालाखौ मटर साइकेलजों फैनाय साथाम सिनाय हायै दुथांफोरा हरखाबै बस'नानै लानानै थाङो। सनानि माला लांजानाय निजोरा बर'आ बङाइगावनि मारुति सुजुकी श'रुमाव गावनि हाबायाव थांबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। सनाखौ सेना लांना दुथां सेंग्रा साथामा बेंटल गेटनि दलाइगाव थांग्रा लामाथिं बाइकजों खारखोमा लाङो। बे बिथिङाव राहा लानो धालिगाव पुलिस थानायाव गांसे अजदलाइ होयो निजोरा बर'नि बिफाया। आंनि फिसाजोआ श'रुमाव दाना साख्रि मावो कम्पानि हिसाबै दिनै दा न'निफ्राय फैगासिनो दंमोन बे काजलगाव पुलिस रिजार्भनिफ्राय फैनायावनो फैनानै नैबे बरथला हाइवेनि ब्रिजआव साथाम सेंग्राया बाइकआव फैनानै फिसाजोनि गोदोनानि चेनखौ सेनानै लाङो। सनाखौ सेनानै लाङो। दा जों पुलिसनो एजा होगोन एजा खालामनानै स्ट्रिक्ट जानांगौ डिउटिफोरा बर्थमान परिबेस मोजां नङा। बेखायनो पुलिसफोरा एसे बाहेरायाव ओंखारनांगौ आरो बिदि बेखौनो होनांगोन जाहाथे अरिजिनेल सनाफोरखौ मथा मथि गाननो नाङा। दा नों बेलेग सिकिउरिटि जाबाबो गानलां बिदिनो जेनेरेल बिदि माबाफ्राव गाननो नाङा। नांगौ समनिनो बायनानै गान बिदिनो दिनैनि बायदि जाहाथे रावबो बिदि घटना जानो मोनला। एसे खुनिफोर जादों नामा? लाखिनानै जेबो खालामाखै सिदा माने राखिना दोननानै डाइरेक्ट बस'ना लाना थांदों आरो। बेसेबां रांसोनि जागोन? मथा 40-45 हाजार थाखानि। सरकारखौ मा खावलायनो सानो? सरकारखौ बेखौनो खावलायगोन दा बिटिआर गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट दा नानानथा गथ' सेंग्राफोरा आजिखालि ड्राग्स माबानानै थाखा फैसानि अभाब जादों। नानानथा घटना खालामबावगोन दा बिदिनो सेन खावगोन घरि खावगोन आबथां खावगोन। जाहाथे साबधान जानानै सोलियो रायजो राजाफोरखौ बेखौनो आं खावलायो। निउस डेस्क इनसाइड एनि बर'।